बर' फरायसा आफादनिफ्राय बे बोसोरनि 2025 नि बे जोबथा बुब्लि आरो साननैनि उनावनो 2026 गोदान बोसोरा फैसिगोन आरो गिबियावनो गोदान बोसोर 2026 मायथाइनि गासै आसामनि भारतनि गासै हारि माहारिजों लोगोसे सुबुंफोरजों लोगोसे बड'लेण्डआव थानाय बर' कसारी काउन्सिलाव थानाय कार्बि आंलंआव थानाय आरो गासै आसामाव थानाय बर' आइ आफा रायजो राजानिसिम गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ आं बावहरदों। बर' फरायसा आफादनिफ्राय बे बोसोरनि 2025 नि बे जोबथा बुब्लि आरो साननैनि उनावनो 2026 गोदान बोसोरा फैसिगोन आरो गिबियावनो गोदान बोसोर 2026 मायथाइनि गासै आसामनि भारतनि गासै हारि माहारिजों लोगोसे सुबुंफोरजों लोगोसे बड'लेण्डआव थानाय बर' कसारी काउन्सिलाव थानाय कार्बि आंलंआव थानाय आरो गासै आसामाव थानाय बर' आइ आफा रायजो राजानिसिम गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ आं बावहरदों।